Trời, udah setahun lagi nama. Hello guys. Dan Baskar, hello. Arslan, thank you so much. Good evening. कैसे हो? Happy New Year. Happy New Year. Same to you. सबको वेलकम मेरे एलबी स्ट्रीम में. हैप्पी न्यू ईयर बोलने के लिए मैं थोड़ा मतलब एलबी दे दिया है, मतलब स्क्रीन में आ गया है. गौटारा हाय सोना बोला हाय. ब्लू दीवा ने वो ब्लू दीवा ब्लू चाहिए. लेकिन गाइस थोड़ा इधर नेट प्रॉब्लम होगा. हम अभी दूसरा जगह में है. सिंपल लाइफ हाय वंदना हाय सबको हाय. जा प्रॉब्लम रहा नेरा एकदम. हेलो कौन है. थैंक यू हार्दिया, थैंक यू सो मच. सिंपल हेलो बोला. ओके बोला हेलो. ओके गामि खारैसो आरोना. बिदिनो होननांसिगोन. बिदिनो होननांसिगोन. जाबा थेंक यू बोला. ओके सिस्टार बोला. थैंक यू विंटर. थैंक यू सो मच. हैप्पी न्यू ईयर सबको गाइस. सिंपल लाइफ में लाइक डान. ओके थैंक यू. केबिया गुड इवनिंग एंड हैप्पी न्यू ईयर बोला. ओके गुड इवनिंग हैप्पी न्यू ईयर केबी. दारो मारा उई होनो ना के. ओकम अच्छा ओकम तो इंग्लिश लिखी दिया. ओके हार्दिया थैंक यू सो मच. विंटर हैप्पी न्यू ईयर सिस्टर बोला. हैप्पी न्यू ईयर सेम टू यू विंटर ब्रादर. मानो आं गौटार सोर मंखो मानो प्रब्लेम जादों बारा निता होनदोंना. बारा निता होनदोंना प्रब्लेम जादों बारा निता. ओमफ्राय जोंहा भक्ति फेमिलि हैप्पी न्यू ईयर होनदोंना. भक्ति फेमिलि हैप्पी न्यू ईयर. भक्ति फेमिलि लाइक डान बोला. थैंक यू सो मच. शिबा यमंका हाय लुकिंग बिउटिफुल बोला. थैंक यू सो मच. ओमफ्राय जोंहा बक्समानखो साई खाला. साई खावा ना इतिया मैं बेलेग जायगात आसे ना इतिया खाम आरो ना. ओमफ्राय जोंहा मिटिन मानखो जोंहा हैप्पी न्यू ईयर बोला. सेम टू यू हैप्पी न्यू ईयर. ओमफ्राय हेलो फ्रेंड्स बोला है. भक्ति फैमिली ने हेलो फ्रेंड बोला. रोहना साइड हाइट बोला है. ओके ओमफ्राय जोंहा भक्ति अमन के हैप्पी न्यू ईयर ऑल फ्रेंड बोला. सिंपल लाइफ थैंक यू सो मच. ओमफ्राय जोंहा मंखो भक्तिया हेलो सिंपल बोला है. भक्ति ने हेलो सिंपल बोला. हेलो कौन है गाइस. प्लीज लाइक दे दो. और चैनल में कोई नया आया है तो मतलब ज्वाइन हो जाओ. हैप्पी न्यू ईयर सबको हैप्पी न्यू ईयर बोलने के लिए मैं आज मतलब लाइव में आ गया हूँ. स्क्रीन में आ गया है गाइस. शिबा आर यू सिंगल बोला. नो आई एम डबल. मैं सिंगल नहीं हूँ. ओमफ्राय गौटारा मंखो हैप्पी. हेलो बस करा तुम्हार कोड एलबी मालिक
কনে ও আমার কর বিজনি পানবাড়ি হয় অরিজিনাল কর আমি বঙ্গাইগাঁও থাকে মানে উইন্টার অন থ্যাংক ইউ সো মাচ উইন্টার Sibaya side height David teacher friend hello like that thank you so much friend इधर हम थोड़ा मतलब गांव में आया है टीचर थोड़ा नेट प्रॉब्लम होता है इधर अमृजा बक्स कर हा हा हंस रहा है पर लाइक ओके विंटरा ओके बोला है हारमिट हाय बोला हाय हाय हेलो हेलो गाइस फरमीन हाय टीचर फ्रेंड ने क्या बोला मेरी जान स्वीट हार्ट दिया थैंक यू सो मच फ्रेंड दिल से थैंक यू ओमफ्राय जा बक्स कर मंगरा बिजेनी ओके ना बङाइगाव नाइस प्लेस हार्ट दिया है ओके टेंसर अली हु आर यू हु आर यू ओमफ्राय जा हारमिदा मंगो लाइक डान बेबी बोला ओ थैंक यू सो मच हारमिद देव वर्मा हाँ के टीचर फ्रेंड ऑन है थैंक यू विंटर ऑन है थैंक यू ब्रदर टीचर फ्रेंड अभी क्लास के चालू है मैं ऑन हूँ ओके कोई बात नहीं है टीचर मैं भी थोड़ा हैप्पी न्यू ईयर मतलब बोलने के लिए स्क्रीन में आया है टाइम थोड़ी देर ही मतलब दे दूंगी इसके बाद काट दूंगी मैं कोई बात नहीं फ्रेंड टीचर ओमफ्राय बिके आथिङाव मांखो बिके आथिङा बाय देल अलप ফুৰিব যাও বিকে এতিয়া ওকে ইতে এতিয়া বাই বাই দিও অলপ ঘূৰিবা যাও ओके थैंक यू सो मच मेरी एल्बस सुनाने के लिए ओके जावा बाय बाय विंटर राजा ओ इसे देख रहा है ब्रदर ने सिंपल ऑन है Tansar Ali, where are you from? Oh, I am from Assam, Bodoland, Assam. मैं आसाम से हूँ सिम्पल लाइफ मानखो मोनदोंना मोनाखै मोनाखै आरो फिसासो थैखागोन बेखौनो नेट नागिरदों आङो होनदों फिसासो माथो होनदों सिम्पल ओमफ्राय टिचार फ्रेन्ड अन हे थैंक यू सो मच टीचर एलबी बन करने से पहले मुझे बता देना मैं गिफ्ट दे दूंगी ओ ओके मैं बता दूंगी टीचर ओमफ्राय विंटर ऑन है थैंक यू हारमित देव वर्मा मैसेज काट किया है क्यों काटा मतलब मिस्टेक होने से भी कोई बात नहीं है हेलो हेलो गाइस Oh, on winter only watching no comment sister oh cute okay कोई बात नहीं on मतलब on comment से भी चल जाएगा winter brother किसी के साथ मतलब ज्वाइन करना है क्या ज्वाइन करना है तो बोलो मैं ब्लू दे दूंगी हर मैडम मन के तुम असम से हो क्या बोला हाजी मैं असम से हूँ फुकन बरगयारिया हेलौ बाजैया नो मा खालामदों दाना अ आं जेबो खालामाखै आगै एसे मा होनो रायलायनो होननानै फैदों आरोना फुकन आगै ओमफ्राय जोंहा सिम्पोल लाइबा मा खबरा बाजै होनदों खबरा दं गेजेरावनो नोंसिनि अननायावनो मोजाङै दं होननांसिगोन आरोना
ओमफ्राय जोंहा सोमखोरा मा आंखो हेपि निउ इयार बुंबाय ना हेपि निउ इयार सोमखोर आगै टिचार फ्रेन्ड अन हे थेंक इउ सो माच फ्रेन्ड ओमफ्राय जों सिम्पल अन थेंक इउ विंटार अन हे थेंक इउ सो माच फिन मी बोला है ओके विंटर ब्रदर किसी के साथ ज्वाइन करना है अगर ज्वाइन करना है तो मैं मतलब ब्लू दे देती हूँ ये डीबी टीचर है ना इससे मतलब ज्वाइन हो जाओ अगर करना है तो विंटर ब्रदर ओमफ्राय जों सिम्पोला मांखो दिनै बहा बहा बेरायखो होनदों आच्छा डाइरेक्ट बङाइगाव टु मा होनो बेखौ बङाइगाव टु पानबारि अच्छा मैं ब्लू दे दिया विंटर ब्रदर फाकना जामान के साइड हाइड होनदों आरो ना विंटारा अन थेंक इउ nah 11 लाइन थांबानो नेटवर्कआबो थांलायोरा मबाइलाव ओके दे दिया मैंने फ्रेंड जिवनाङा लाइक दा होनदों जा थेंक इउ सो माच जिवनां हेपि निउ इयार जिवनां नोंनिसिमबो ओमफ्राय जोंहा सिम्पोला अन थेंक इउ नेट हाँ नेट प्रॉब्लम है मतलब लाइन चला गया ना लाइन जाने से नेट भी चला जाता है ऐसा होता है गोजोननाय थाबाय होनदों आरो ना अके सिम्पोल ओंखाम जागोन ना जालालै सिम्पोलालाय ओंखाम संजागोन ना संजाला नोंसोरलाय जायालै नेटानो गल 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 जादों नामाब्रा सिम्पोल खिथाहरलाय गल गल जादों ना मादों ओके लाइन फैफिनबाय on who वाला ओके थेंक यू सो मच टीचर फ्रेंड on सिम्पोलबो on विंटर ने बोला पिन आईडी रिटर्न मी प्लीज बोला है डेविड टीचर विंटर सामा मिक्स टीवी ने आपको मतलब ज्वाइन किया है रिटर्न करने को बोला है टीचर फ्रेंड टीचर फ्रेंड डेविड टीचर फ्रेंड सुन रही हूँ ओमफ्राय जा देथुना गई ओके बोला है विंटर डेविड टीचर ने ओके बोला रिटर्न दे रही हूँ ओमफ्राय जा देथुना मानखो बाजै आंहा अनलि लाइकल' दे दाना ओके जेबो नङा दे मा होनो देथुना गै लाइकल'बाबो जायो दे थेंक इउ सो माच ओमफ्राय जा सिम्पोला अन आरो ना
Amsi, where are you from? Amsi, where are you from? Okay, मैं असम से हूँ। डेप्यूटी सर ने बोला विंटर रिटर्न डन बोला, रिटर्न दे दिया है। डेप्यूटी सर ने विंटर आपको रिटर्न दे दिया है। सिंपल थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय सिंपल होबायना दसे होनसिगोन ना ओमफ्राय जोंहा विंटाराव अन हे थैंक यू सो मच नेटानो माबादि जाबाय थायो विंटाराव ओइ अन हे ओके बाखियाथ' जाबावानो dong sana आप दमसा ना मतलब क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा है सिंपल आंगो दिनै मा बेदर जाखो होनदों आदसा दिनै अमा बेदर जाबाय होनदों सिम्पोल नोंसिनालाय मा बेदरमोन बयलारमोन नामा नोंसिना बयलारमोन नेटानो नांबावा नै मोनसे मबाइलाव नोंनिजोंसो सोलिदोंब्रा आंना अमा जाबाय नामा होनदों आरोना अब्रा अमा जाबाय नै नांबावा नेटानो स्पेशल फ्रेंड ऑन है थैंक यू बोरमा आरो बयलारसोमोन होनदों आरोना अ बोरमा बयलार गोथाव मोनो होनबालाय होनदों विंटर ने क्या बोला डेबी टीचर थैंक यू बोला है थैंक यू बोला ज्वाइन मी रिटर्न मिलेगा बोला अच्छा सिंपल लाइव डेबी टीचर को मतलब ज्वाइन करके दे दो मैंने ब्लू दे दिया है सिंपल प्लीज प्लीज ज्वाइन करके दे दो ऑन जी बोला विंटर ऑन है थैंक यू नांथाराहाय नेटा इयावबो जइन खालामनानै हरदो सिम्पोल ब्लुसो होबायमोन आं नोंनो ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो आं अनदे बाजै माबा मोनसे खामानि मावदोंदों अ दे जेबो नङा दे मा होनो जिउनां थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय हेपि निउ इयार 2025 गुड इभिनिं फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना सोरनि नाम जाखो बेलाय अके गुड इभिनिं फ्रेन्ड ओमफ्राय हेपि निउ इयार लिरना लाखाबाय आरोना नामखौनो सिम्पोला मा गोजा बाजै दंखायो जयेन आंखौ बियो प्रफाइल सोलायनायखाय सिनायाखै बे होनदों अ नंगौ नामा आदसा सिंपल लाइफ ने बोला है कि ऑलरेडी ज्वाइन है डेबी टीचर आपसे उसने तो प्रोफाइल चेंज कर लिया है आपने मतलब नहीं पहचान रही है ऐसा बोला है ओमफ्राय जोंहा हेपि निउ इयारा मा आंखो लाइकजों लोगोसे साब खालामबाय दे फ्रेन्ड होनना बुंबाय जोंहा थेंक इउ स' माच हेपि निउ इयार मा होनो फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा टिचार अन हे थेंक इउ हेपि निउ इयारा मा आंखो निदान फ्रेन्ड होनदों आरोना
आच्छा निदान आरोना अके नामखौनो इदिसो लाबावबाय जारला मोजां दे फ्रेन्ड नामा ओमफ्राय जोंहा उइन्टारा मा होनखो अन थेंक इउ स' माच फ्रेन्ड अन अके बोला है ओमफ्राय उइन्टार अन है फ्रेन्ड बेरना जा हेपि निउ इयार फ्रेन्ड देरना हेपि निउ इयार अन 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 सिम्पोल अन जिउनां अन थेंक इउ मा ओंख्रि जाखो दहाय होनदों आरोना जानो बावो आङो बिदिनो दसे मा ओंख्रिमोनलाय दालिसोमोन दालि ओंख्रिमोन ओमफ्राय अमा भाजामोन आरोना ओमफ्राय जोंहा टिचार फ्रेन्ड अन हे थेंक इउ फ्रेन्ड विन्टार ओके थेंक इउ स' माच विन्टार ब्रादार सिम्पोलाव माबा थोबसेबो नाङा इयो हेपि निउ इयार मा होनगोन जोंहा माइ चेनेलखौ नागिरना माया चेनेलखौ साब नागिरनो थिनहरदों आं फ्रेन्ड दे मेन चेनेलखौ साब नागिरनो थिनहरदों दे जेबो नङा दे हेपि निउ इयार फ्रेन्ड दे माम्बार मा होनो 1K खालामनानै लादो गिदिंबाय थाबासो जागोनबो हेपि निउ इयार मेन चेनेलखौ ओमफ्राय दा सिम्पोला ओमफ्राय दा सिम्पोला मा होनखो अमा जाबाय आंखौ गारना ना होनदों अब्रा नोंखौ गारनानै जाबाय माथो उफायबाव ओमफ्राय जोंहा हेपि निउ इयार अन फ्रेन्डआ होमबासो थाब 1K जागोनबो मा होनो हेपि निउ इयार फ्रेन्ड मोजां जिउना बनाना थेंक इउ the teacher friend like done 66 bola oh thank you so much teacher friend इतना सारा मतलब मुझे प्यार करने के लिए लाइक देने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय जा हेपि निउ इयार आंखौ काम टु इउ फ्रेन्ड हा सेम टु इउ फ्रेन्ड बुंनाय जा ओमफ्राय जोंहा मा होनखो टिचार फ्रेन्डआ हेपि निउ इयार माइ सुइट गिफ्ट फर इउ होनदों आरोना अके सेम टु इउ थेंक इउ हेपि निउ इयार एन्ड थेंक इउ स' माच माइ सुइट फ्रेन्ड देबि टिचार ओमफ्राय जोंहा विन्टार अन थेंक इउ नैबे माबाजों मा होनो विन्टार सांमा मिक्सजों मा होनो जयेन गैयाबा जयेन जानो हागौमोन ने दान फ्रेन्ड हेपि निउ इयार ना दंखायोसो नामा ओमफ्राय हेपि निउ इयाराव अन ना थेंक इउ टिचार फ्रेन्डआव अन हे थेंक इउ
सिंपल मन देवी टीचर आपका आपके साथ ऑलरेडी साफ है बोला है। सिंपल ने ऑलरेडी साफ है बोला है। हैप्पी न्यू ईयर रो आङो लाबोगोन दसेनि उनाव फ्रेंड ना दे दे दसेनि उनाव लाबोदो दे। ओमफ्राय टीचर फ्रेंडआव क्या बोला है। वैसे सिंपल अमन के देवी टीचर मेरा नाम दीपक है बोला है। सिंपल जो ये सिंपल लाइफ है ना ये दीपक ही है देवी टीचर फ्रेंड। ओमफ्राय जा फ्रेंडआ ओके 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 ऑन बोला। क्लियर खौनो नुवाखै नै माबायदि नुदों मबाइलावल' क्लियर नुदों आरोना। विंटर ऑन है थैंक यू सो मच देवी टीचर ने बोला 6 बजे में एलबी ऑन करूंगी सब लोग सपोर्ट करो बोला है। कौन है देवी टीचर फ्रेंड को सपोर्ट करो गाइस। 6 बजे को एलबी मतलब स्टार्ट करेगा वो एलबी शुरू करेगा। टीचर ने क्या बोला फ्रेंड ने मेरा थोड़ा ही वर्ड्स टाइम बाकी है आप सभी लोग प्लीज सपोर्ट करो मुझे बोला। कौन है डीबी टीचर फ्रेंड को सपोर्ट करो गाइस। मतलब वर्ड्स टाइम और थोड़ा मतलब है ज्यादा नहीं थोड़ा बोला है। आप सब मतलब सपोर्ट करेगा तो जल्दी हो जाएगा। हैप्पी न्यू ईयर मन ऑन है थैंक यू फ्रेंड सिंपल ऑन न्यू ईयर ऑन विंटर अच्छा सिस्टर बोला है। मा मांखो बनथं गोलाव होनदोंना आदसा खबरा दं बिदिनो गेजेरावनो मोजां होदो होननांसिगोन ना निउ इयाराव मोजां। एन्टि हेपि निउ इयार नोंलाय माबोरै दं खबर सबर माबोरै। ओमफ्राय जोंहा हेपि निउ इयार फ्रेंडआ ऑन है देवी टीचर मा आंखो तेरी लाइफ खत्म होने के बाद मैं मेरी लाइफ चालू करूंगी अभी नहीं स्वीटी वाला है। ओके कोई बात नहीं है। अभी तो 6 मतलब नहीं वाला है टाइम बजने वाला है। ओके शुरू कर सकती है देवी टीचर फ्रेंड कोई बात नहीं है। ओमफ्राय जा एन्टिया मानखो माथो गल गलसो आङो ओरैसो दंफैना गामिखैसो ओंखायनो नेट प्रब्लेम। ओमफ्राय जा सिम्पोला अन आरोना थेंक इउ एन्टिया मांखो गैयालै आंहा मांखो निउ इयार होनदों आरोना निउ इयार गैया आरोना गैबावासो नामा। ओमफ्राय जा जिउना मांखो बाजै आं ओंखारथ'बाय होनदों ना दे जिउना आगै थेंक इउ स' माच सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जा एन्टिया मानखौ नंगौ नामा होनदों आरोना आदसा नंगौ नामा। विंटर ऑन है थैंक यू विंटर ब्रदर हैप्पी जा ऑन है देवी टीचर मेरा क्लास भी
सालू है, मैं बोल नहीं सकती ज़्यादा। ओके ओके टीचर फ्रेंड, कोई बात नहीं है। बस मतलब ऑन लिखने से भी हो जाता है, ज़्यादा हो जाएगा मतलब। ओमफ्राय जोंहा मा होनखो डेपुटी सारा थोड़ी देर में एलबी ऑन करूँगी। ओके ओके कर लेना फ्रेंड। ओमफ्राय जोंहा सिम्पोला मा होनखो नोङो मालाबा लानो नोंनि मा होनखो नों माला हाबा लानो नोंनि बयफ्रेन्डजों दाना आदसा आंनि बयफ्रेन्डजोंसो आरोना माला ओमफ्राय जोंहा सिम्पोला हा मिनिबाय आरोना निउ इयाराव दिनैनो लानांगौब्रा बयफ्रेन्डखौबो सिम्पोल लाइफ। ओमफ्राय जोंहा हेपिया अन थेंक इउ विन्टाराव अन हे थेंक इउ हेपि निउ इयार दै फ्रेन्ड होनदों ना अके सेम टु इउ निदान फ्रेन्ड। बेयो मानो मा जाखोब्रा ओमफ्राय जोंहा सिम्पोलाव अन आरोना ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ लाइक दा होनना बुंबाय आरोना थेंक इउ। ओमफ्राय जोंहा हेपि निउ इयाराव माबायाव लोगो मंखो फ्रेन्डआ अन थेंक इउ। विंटर अगर ये क्या है निदान के साथ अगर ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो सकता है, अगर ज्वाइन करना है तो। विंटर सांगमा ब्रदर, ये निदान रामसियारी से आप ज्वाइन नहीं है तो ज्वाइन करो। ओमफ्राय जोङो मानखोसिम आं थांथ'नोसै नामा होनदों। दे जेबो नङा दे सिम्पोल लाइफ थांथ'नोसैबाबो दे आङो मा होनो दसे माबासिम दोननांसिगोन आरोना दसे दोननोसै। ओमफ्राय जोंहा मा होनखो फ्रेन्ड ने क्या बोला विंटर थोड़ी देर में मेरी एलबी में आना बोला। विंटर थोड़ी देर में डेबी टीचर के एलबी में आने के लिए बोला है डेबी टीचर ने। विंटर ब्रादार निदान फ्रेन्डआ मा होनखो गस्ला हर फ्रेन्ड होनबाय, गस्ला हरबाय आं निदान फ्रेन्ड। ओमफ्राय हेपि निउ इयार अन हे विंटर सांगमा ब्रादर आप गया है क्या, बाय बाय लिया था। बाय बाय ले लिया विंटर ब्रदर ओके। ए निदान के साथ ज्वाइन नहीं है तो ज्वाइन करो पहले, इसके बाद आप जा सकती है ना विंटर ब्रदर। मुझे ऐसे पहनना है। ओमफ्राय मा जादों पापा माना कर रहा है और जा गान मोबाइल हर ओके हैप्पी न्यू ईयर ऑन काय मोबाइल नहीं है इधर नेटवर्क प्रॉब्लम है। हैप्पी न्यू ईयर लोगो फ्रेन्डआ जा अन हे थेंक यू फ्रेन्ड। ठंडा जाबाय जायो लांदो। अच्छा पिन आईडी साबधान रिटर्न नहीं बोला है।
निदान रामसियारी को रिटर्न करो। सर फ्रेंड आप सुन रही हो? स्टार्ट किया क्या फ्रेंड? मतलब निदान रामसियारी ने को सावधान कर मतलब क्या है, रिटर्न कर दो फ्रेंड। अच्छा करूंगी वो निदान, उसका भी एलबी मतलब शुरू होने वाला है निदान फ्रेंड। आपको जाना है तो मतलब फ्रेंड नया नया फ्रेंड मिल जाएगा निदान फ्रेंड। 6 बजे को एलबी स्टार्ट करेगा बोला है डीबीटी सर। निदान फ्रेंड नया फ्रेंड जोड़ने के लिए मिल जाएगा फ्रेंड। इदं नाङा थाथों गरम मोनदों खोमा। ओमफ्राय जोङो टीचर फ्रेंड ने क्या बोला? ओके बोला है। ओमफ्राय जा हैप्पी न्यू ईयर ऑन है फ्रेंडा। ओहो दो ओके। ओमफ्राय जा कैसे किसको बोला? डेपुटेशन किसको बोला? अच्छा ये निदान रामसियारी को फ्रेंड ब्लू दिया हुआ है ना इसको, निदान रामसियारी। कमेन्ट खालामलाय निदान फ्रेंड लास्टआव। दैथुना गैयामोन टाइम गैयाबा जे जेबो नङा मा होनो दैथुना गै टाइम गैया जेबो नङा दे। manke happy ada on है thank you deputy sir कौन बोला? अच्छा निदान फ्रेंड कमेंट खालामलाय। निदान कमेंट करो लास्ट में। आ गया निदान फ्रेंड चैनल से कमेंट करो। निदान फ्रेंड मेन चैनल से कमेंट करो। ये देखो कमेंट कर रहा है फ्रेंड टीचर फ्रेंड निदान रामसियारी इसको। कमेंट दे दिया है। शुरू है नेटवर्क स्लो फ्रेंड बोला। नेटवर्क स्लो है इधर, थोड़ा गांव में आया है ना तो। संतोष आई एम फ्रॉम त्रिपुरा नॉर्थ ईस्ट बोला है। और थैंक यू सो मच मेरी एलबी स्ट्रेन में आने के लिए। संतोष फ्रॉम त्रिपुरा है ओके। ओमफ्राय डेपुटी सर ने क्या बोला? निदान रिटर्न डान बोला है। निदान फ्रेंड रिटर्न दे दिया है टीचर फ्रेंड ने। ओमफ्राय जा हैप्पी न्यू ईयर ऑन है थैंक यू फ्रेंड दो मोबाइल ऑन है। ओमफ्राय जा दशरथ नार्जारि आगै नुजाफैनो हादों आरोना। मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना। ओंख्रिखौ मा संखोथाय आलासि जानो फैदों र' आगै गामियाव दशरथ आगै। ओमफ्राय मा संखो आं मिथिबावानो आरोना। ओमफ्राय खबर सबर माबोरै? हेपि निउ इयार दशरथ आगै। बेनिफ्राय सन्तोष हेपि निउ इयार। ओमफ्राय जा हेपि न्यू ईयर अमनका ऑन है थैंक यू। ओमफ्राय टीचर अमनका अभी मैं एलबी ऑन करने जा रही हूँ बोला। ओके ओके मतलब ऑन कर दो टीचर फ्रेंड ऑन करो। ओमफ्राय जा अमनका टीचर मुझे पिन रखने दो मैं सबको कमेंट के जॉइन कमेंट के साथ ओके जॉइन करूंगी बोला। ओके ओके
फिर मैं नहीं हटाऊंगी ऐसे नहीं देती हूँ टीचर फ्रेंड। ओके शुरू करो। निदान फ्रेंड ऑन है। निदान आपको मतलब टीचर डेब्यू टीचर के मतलब एलबी में जा सकती हो। नया फ्रेंड मिल जाएगा फ्रेंड। ओमफ्राय जा आंनि गोसोआ मांखो अन आरोना थेंक इउ सो माच आंनि गोसो पि दैमारि। अ ओमफ्राय जा निदान फ्रेंडआ थेंक इउ जी फिन आइडि जी बोला हो थेंक इउ जी बोला निदान ने आंनि गोसोआ मानखो सिंगेल लाइफ होनना बुंदों आरोना आंनि गोसो पि दैमारि सिंगेल लाइफ सिंगेल आगैसो नामाब्रा होनदो सोर जाखोब्रा आंनि गोसोआ सन्तोषनि क्या बोला मैं सक्का दे बोला है मैं सक्का दे दसरदा मा आंखो मोजां आब' होनना बुंदों आरोना दे आगै मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय मा खालामदों दालाय दसरद आगै सन्तोषा हेपि निउ इयार बोला है ओके सेम टु इउ सन्तोष ओमफ्राय निदान फ्रेन्डआ मोजांथ'लै फ्रेन्ड दा सान्दै होनना बुंबाय जा अके मोजां जानांगौ दे फ्रेन्ड ओमफ्राय मोनायाव नोंनि एलबियाव थांनो हायासै आं प्रब्लेम निदान फ्रेन्ड ओमफ्राय जा निदान फ्रेन्ड अन हे थेंक इउ निदान फ्रेन्डआ मा गोजा हाजी आऊंगा एलबी बोला एलबी में आऊंगा बोला है डेब्यू टीचर निदान फ्रेंड मतलब जाएगा बोला ओमफ्राय जोंहा मोगथाङा मा होनखो दिनहैसो आब' होनना बुंदों आरोना औ दिनहैसो होनाय नायदोबालायबाय मोगथां आगै थेंक इउ स' माच आंनि एलबि सुना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बेनिफ्राय हेपि निउ इयार ओमफ्राय जोंहा मा होनखो निदान फ्रेन्डआ अन आरोना दस्रा दागिया मा होनखो ओरैनो दं आब' अर सायना बोथोरा गुसुथारना दाना औ बोथोरा गुसुना अर सायनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय जाखांबाय नामा दस्रा दागै ओमफ्राय मोगथा आगैया थांखो ना माखो ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ जे नङा दे फ्रेन्ड होनना बुंदो जा जेबो नङाबाबो आहा एसे उसुखुथु दुमबाय थायो आरोना फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा मा होनखो ओमफ्राय मोगथां आगैया मा होनखो जायाखै नामा आब' होनदों आदसा निउ इयार जायाखै ओहो जायाखै होनदोंना निउ इयाराव मा होनो पार्टि जानाय जायासै आरोना आगै मोगथां बेखायनो पार्टि जायैखाय गामियावनो बेरायनाय क्या कर रही हो रे ओमफ्राय निदान फ्रेन्डआ जोंहा अन आरोना ओमफ्राय मोगथां आगै नोंसोरलाय मा होनो पार्टि जादोंना जायाखै निउ इयारनि ओमफ्राय जोंहा दस्रा दागैया दासो संदों आब' ओंख्रियानो होनना बुंदों आरोना आदसा दासो संदों आरोना दे मा ओंख्रि संखो आगै दसरत ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा आंनि गोसोआ मा होनखो ओंखाम ओंख्रि संदों एसे मा होनखो लेट आंनि मेजा सरि रावबो गैया जौ लोङैखायनो आंहा गैया बिदि इन्जयआव होनना बुंदों आरोना जौ लोङा आरोना नोंबो दे मोजां दे आंनि गोसो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मा ओंख्रि संखो आंनि गोसो आगै ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन आरोना निदान फ्रेन्डआ अन दस्रा दागिया मा होनखो कफिजों दाउसो संदोंमोन आब' होनदों गोथावानो दे दस्रा दागाय गोथावानो निदान फ्रेन्डआ जोंहा अन आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो संतोष ने क्या बोला है मुझे आप लगन का लेंगे सिखाएगा बोला है हाँ सिखा सकते हैं लेकिन सिखाओगी कैसे संतोष से कैसे हो
कैसे हो मतलब माबरै dong संतोष अभी क्या कर रहे हो मा खालामगासिनो संतोष ओमफ्राय जोंहानि दानफ्राय नन मोगथाङा गैयामोन जोंहा मैया जाबाय आब' एसे गोजाम बोसोरखौ बिदाय हरबाय वेलकाम खालामबाय गोदान बोसोरखौ होनना बुंदों आरोना अ मैया जादोंमोन आरोना आगै दे मोजां आरोना मा होनो निउ इयार फैबाथाय गोसोआनो गुदुं जाखायो हारसिंनो इन्टारेस्टनो ना मोगथां आगै ओमफ्राय दालाय मा खालामदों मोगथां आगै ओमफ्राय जोंहानि दानफ्राय नोंना अन आरोना ओमफ्राय आंनि गोसोआ मा होनखो लाइजों अमाजोंसो आब' होनना बुंदों अ दे गोथावानो आंनि गोसो आगै लाइजों अमाजों आरोना ओमफ्राय जोंहा दस्रा दागायाबो आंखो गोबावजोंसो हाबनाय जाबाय आब' नोंनि एलबि स्क्रिनाव होनना बुंबाय आगैया जेबो नङा दे मा होनो दस्रा दागै आंबो एसे गोबावानो जाबाय एलबि मा होनो एलबि होयिया जाबायमोन आरोना ओमफ्राय जोंहा अनजालि नुजाफैनो हादों आरोना जोंहा प्लिज साबसक्राइब बेक मी अनजालि प्लिज साबसक्राइब बेक मी मतलब साबसक्राइब माने बेक खालामनांगौ ना मा जाखो अनजालि सब्सक्राइब किया था बैक करने को बोला है अंजलि ओके मैं बैक दे दूंगी कमेंट करके जाइएगा अंजलि ओके कमेंट करके जाइएगा मेरे वीडियो में मैं आपको रिटर्न करूंगी ओमफ्राय जोंहानि दानफ्रेना अन थेंक इउ मानखो ओरैनो दं आब' होनना बुंबाय जोंहा दे आगै ओरैनो दं आरोना ओमफ्राय जोंहानि दानफ्रेना अन हे जा मोगथाङा गैया थाथ' आब' दा फैफिनसै होनदाना दे ओमफ्राय जोंहानि दानफ्रेना अन सनमाखौ हाउ आर इउ फाइटं हाउ आर इउ मीन्स बाहाय दं हाउ आर यू का मतलब होता है बाहाय दं ऐसा है बाहाय दं ओके ओमफ्राय जोंहानि दानफ्रे नन आंनि गोसोआ मा होनखो आं आदा आब'मोन होनना बुंबाय जों आंनि गोसो फि दैमारिया जयेन जानो नामा आंनि दानफ्रेन आंनि गोसो फि दैमारिजों लोगो जानोनो लोगो खालामनोनो निदान फ्रेन्ड लोगो जानोबा लोगो जानो हागोन आंनि गोसो फिदैमारि आगैजों ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन आंनि गोसोआ मान गोजा कमेन्ट हरना दोन आं गाबोन रिप्लाइ होगोन होनना बुंदों आरोना कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना गाबोन रिप्लाइ हरगोननो आंनि गोसोआ ओमफ्राय जोंहा हेल' Virat S हाय बोला ओके हाय कैसे हो हैप्पी न्यू ईयर थैंक यू सो मच मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए आब' आं बेग थांनोसै दे एसे खामानि दं दाना दे मा होनो दस्रा नालाय थेंक इउ स' माच दे गोजोननाय थाबाय आंखौ मा होनो आंनि एलबिसनाव फैनानै हेल्प खालामफैनायनि थाखाय आगै ओमफ्राय जोंहा जना आगै नुजाफैनो हादों लाइक दान बाजै सना होनबाय जोंहा थेंक इउ स' माच जना आगै ब्लु होलाय बाजै होनदों आरोना अके र' होनि दे आया माबासो र' मा मबाइला होबाय आङो दे निदान फ्रेन्डआ अन मोजां हेपि निउ इयाराबो अन जना गैया बाजै आङो दासो दोनदों एलबिखौ बाजैनो दासो दोनदों आरोना जेबो नङा दे जनागै नेट नाङा ओमफ्राय आङो दलर दोननानै होनाय नायदों ओमफ्राय गल गल गिदिंगासिनो नै ओमफ्राय एलबिखौ होनानै ओमफ्राय दसे होनोसै होननानै दोनदो आरोना ओमफ्राय जोंहा मांखो आंनि इसोरनि मोनदै निउ इयारा जाफ्रेना अन आंनि गोसो आगैया अन सन्तसा मानखौ और लैंग्वेज इज कोको बरक बोला है
or language is koko borok. Oh, अच्छा वो लैंग्वेज koko borok था. Okay. Santosi. Okay. Kok borok. Okay. ओमफ्राय जा दसरा गैया दे आब' नों थाथ'दो होनदोंना दे आगै दे दसरत निदान फ्रेन्डआ आंनि गोसोजों लोगो दंखायो फ्रेन्ड आंनिया होनना बुंबाय आरोना लोगो दंखायो आरोना गल जालायबायसो नैलै आंना जारलासो ओमफ्राय जा हेपिया माबा हेपि फ्रेन्डआ अन जन आगैयाबो जा अन आरोना निदान फ्रेन्डआबो अन हेपियाबो अन ना जा हेपि अन थेंक इउ फ्रेन्ड अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय निदान फ्रेन्ड अन टिचारा माने एलबि सुरु खालामबायमोन दे मा होनो मेन चेनेलजों गिदिंनोबा दसे निदान फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा बाजै न'आव फैफिनबाय होनदों आरोना बाजै न'आव फैफिनबाय होनदों मा होनो न'आव दंफैयो आरोना जनागै ओमफ्राय जा आंनि गोसोआ मांखो थेंक इउ होनना बुंदों आरोना जा ओमफ्राय जोंहा मांखो आंनि गोसोआ गैया थेंक इउ निदान फ्रेन्डआ जावनो आरोना ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ जन फाइ हेपि निउ इयार फाइ होनना बुंदों आरोना अच्छा संतोष सब्सक्राइब कर दिया है बोला वो थैंक यू सो मच संतोष अगर रिटर्न आपको रिटर्न चाहिए तो मेरी वीडियो में कमेंट करके जाएगा मैं रिटर्न दे दूंगी ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन हेपिनि मोननै अन आरोना जोंहा फ्रेन्डआ अन थेंक इउ फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा फ्रेन्डआ अन आरोना फ्रेन्डआ अन फ्रेन्डआ अन निदान फ्रेन्डआ अन ऑनलाइन आरोना फ्रेन्डआ जा ऑनलाइन ओके
Which community you were belong to? ओके मतलब क्या बोल रहे हैं बोडो कम्युनिटी संतोष थे वी आर ट्राइबल कम्युनिटी एन एस टी हाँ जी हाँ संतोष लाइक डन फ्रेंड बोला है ओ थैंक यू सो मच भी विश्रमानी के लिए और लाइक देने के लिए थैंक यू सॉरी बारो मिसोल थैंक यू सो मच dan Pinon Happy New Year baru misol agay baru misolonon sermon Jani dan oh sorry friend okay baru misol okay बेयाव साब नांगौ होनदोंमोन साब नांगौ होनदोंमोन ना नोङो फ्रेन्ड बारु मिसलाव apa cabar ya besok friend namun aja mobile-nya माबा निदानो हरनो हागौमोन ने कल खालाय जारलासो मा होनो आंनि फार्स्ट भिडिअ'आव कमेन्ट हरदोंमोनदां नोङो ना बेजों कमेन्ट हरनानै दोन दे फ्रेन्ड साबनांगौबा 12 मिसलजों रिटार्न हरगोन आं सब लाइए आं बेजों फ्रेंड होनदों ना ओके फ्रेंड ओमफ्राय संतोष ने क्या बोला आपका आवाज सो स्वीट बोला है ओ थैंक यू सो मच संतोष जी ओमफ्राय निदान फ्रेंड होने थैंक यू निदान फ्रेंडआ जौन आरोना खैथायाव होखोमोन आंबो बुंदों निदान ओइ ayo अच्छा ओके आपका चेहरा थोड़ा दिखाओ प्लीज ओके अच्छा दिखा दिया है अंदर हेलो हेलो ओमफ्राय जोंहानि दा नामा मिसलखौ भिडिअ फुल वाट्स खालामगासिनो
Ni dong. Oh, thank you so much, dan friend. Sampai ni dan aja on. Thank you. On here, thank you. नेटवर्क थोड़ा तो इसलिए क्लियर नहीं आया होगा, ज़्यादा क्लियर। संतोष थैंक यू बोला, वेलकम। मत खाओ रे, ज़्यादा हो गया बाबा। हेलो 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 गाइस, कौन कौन है? नीडन फ्रेंड ऑन है, थैंक यू फ्रेंड। टाइमाबो जाबाय खोमालै। No friend. Oh man, simple नीडन फ्रेंड गिदिंदो गल गल दसे एलबि होबाथ' गिदिंसोलाबा। ओमफ्राय जोंहा सिम्पोला अन होनदों आरोना, अन दोननो जायाखै। टाइम जाबाय आरो माबायाव गल गल जाबाय, दोननोसै आङो। गल गल जाबाय थायो माबायानो। आशीष राम राम, हैप्पी न्यू ईयर जी बोला। ओ थैंक यू सो मच मेरे दर्शन आने के लिए। राम राम एंड हैप्पी न्यू ईयर आशीष। सिम्पल अन आच्छा, माला फैगोन बे न'आव होनदों आरोना। जों गाबोन थांगोन आरोना। मोनफैनायाबो बावाखै जोङो, ओमफ्रायो गाबोन थांगोन आरोना। गाबोन समबारनिफ्राय स्कुल खुलिसिगोन नालाय फ्रेन्ड, बेनिफ्राय गाबोन थांसै आरोना। ओमफ्राय जोंहा नीडन फ्रेन्डआ अन है। आशीष लाइक नहीं है आपका यहाँ बोला। लाइक तो है, इधर है, बैक कैमरा मतलब क्या है ना। सिम्पोल अन है, थेंक यू रमेशआ। हाय बाजै, मा खबरलै, जा गोबाव जाबाय होनना बुंदों आरोना, जा रमेशआ गैया। थेंक यू सो माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय रमेश आगै। बेनिफ्राय खबर सबर दंथ'यो मोजाङैनो, ओमफ्राय गोबाव जाबायमोन आरोना। अके, माबोरै दं नोंनियालाय खबर सबरा रमेश आगै? बेनिफ्राय हेपि निउ इयार। ओमफ्राय जोंहा नीडन फ्रेन्डआ अन, थेंक इउ थेंक इउ। Simple on, thank you, thank you. On.
मोसाग्राबासो लै नोंना खबर बरियालै सै पार्टि जायाखैनो पार्टि जायाखै ओंहोआखै आइया ओमफ्राय नेटवार्कआनो आंना नांथानो ओमफ्राय जोंहा बार'आ मांखो फ्रेन्डआ अन सिमफोरा मांखो ओइ दोनदो बाजैदो दोननोसै आं गल गलसो खामानि गोजा जाला खम जारला आरोना ओमफ्राय जोंहा फ्रेन्डआ अन आरोना निदान फ्रेन्डआ अन सिम्पोला बाय बाय दे बाय बाय सिम्पोल माने सरि सिम्पोल बाय बाय दे ओमफ्राय ज'नि आगै अन आरोना थेंक इउ प्रिया बेनिफ्राय रमेश आगैया जोंहा बाय बाय दाना सबखौ बाय बाय लानोसै दे आङो मा होनो रमेश आगैया जोंहा बाय बाय दै लाइक खालामनो फैदों आंदों थेंक इउ स' माच लाइक खालामफैनायनि थाखाय रमेश आगै ओमफ्राय जोंहा अन आरोना ओमफ्राय दोनसै आङो दे सनाफोर सोर सोर दंमोन जेबो खालामाखैलै नोङो ओमफ्राय जोंहा दिंगा गैया माखौ बायबाय ओमफ्राय जोंहा लाइक होनबाय आरोना आदसा ओमफ्राय जोंहा थांबायबो नामाब्रा दिंगायालाय प्रफाइल सोलायबाय नामा सिनायलायाखै आं 74 लाइक दान थेंक इउ स' माच दिंगाया अके होनदों आरोना जोंहा रनेस्वर बर'आ जोंहा हाय होनदों आरोना हाय दिंगानि हेपि निउ इयार एन्ड रत्नेस्वर बर' आगै ओमफ्राय हेपि निउ इयार निदान फ्रेन्ड अन थेंक इउ सिजौआ हेपि निउ इयार सिस्टार होनना बुंदो जा हेपि निउ इयार ब्रादार सिजौ नोंनिसिमबो थेंक इउ स' माच गासिबखौबो आंनि एलब्रेसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जाबा रमिसला अन हे थेंक इउ फ्रेन्ड अन निदाना अन फ्रेन्डआ जोंहा आपने तो गेम कट कर दिया मेरा मैंने नहीं काटा रे किसी और ने काटा होगा यार गेम
अंडा ना फिर नहीं तो मैंने गेम डाउनलोड करके क्यों रखा था बताओ? बाद में बताना आप क्योंकि गांव में आया था नेट नहीं चलता। आप तो मैं गेम जासि जो ब्रादार मान के लावखार ओंखाम जाबायना दि होनदोना जाबायना दिन होय होनदो आरोना आतसा लावखार ओंखाम माने बुजियासै आङो माने खाना आरोना सिजो ब्रादार उधर भी देखूंगा उधर ही। नहीं इसको ठस मत कर वो बोल तो तुम्हारा कहाँ है कुछ को क्या पता साला नेट भी नहीं चलता। निदाना ऑन फ्रेना आपने तो प्ले स्टोर पे कट कर दिया ना। अच्छा प्ले स्टोर को सोर काट खालामा बियो मंजुआ ओमफ्राय हे मानसियालाय मारै तो कागज नहीं करेगा। इतना अच्छा गेम डाउनलोड करके रखा तो पोचा कभी लगा पिकनिक जाबाय दिनै होनदोंना पिकनिक जायाखै सिजौ मानो गाखो गेम को कट खालामनानै दोनबाय प्ले स्टोर बाय Nidan frena owner na Santosnya क्या बोला बक्सा गलत को बच्चा लोगों को बच्चा लोगों को दिखाओ बच्चा इधर है ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन बिरन है ओके फ्रेंड्स कौन है अभी मैं कौन चला अच्छा कश्मीर मेरा बैग में होगा छोटा बैग में देखो छोटा बैग है ही नहीं। अरे है ना अंदर में होगा जेरा बम 2024 कदम ओमफ्राय मांखो निकाला आलु 2024 सालु अच्छा तेरा मेरा तेरा Happy New Year Moba Rakib Monod Rakiba ओके ना ओके सारा तो रखा नहीं होगा आपने तो मोटो का है ओमफ्राय जा ओमफ्राय न ओके बाय बाय ना बुंदों ना ओके बाय बाय नि दानफ्राय ना ऑन ओके सब बाय बाय ले लो कौन है गाइस बाय बाय लादो दे सोनाफोर अभी मैं एलबी मतलब रखती हूँ गाइस सबको थैंक यू मेरे एलबी स्क्रीन में आने के लिए निदान फ्रेंड बाय लादो दे दोनसै ओमफ्राय जा ओके बाय बाय फ्रेंड ना बुंदों ना ओके बाय बाय लाइक 74 ओके ना ओके काश्मीर काश्मीरा मासो अजितसोमोन नामाब्रा काश्मीरालाय खिथाहरलाय अजित ना मामोन काश्मीर काश्मीर अजितमोन नामा
आतसा दे बिमा बाय दे अके दाना अके दे बाय बाय काश्मीर मोजां कुम सिंगल लाइक लक्का हेलो बेरना हेलो हेलो सबथा जालायनोसै आं दोननोसै दै मोजांनि सल जकरा टीवी अमंको सो क्यूट मैडम लाइक डन बोला है थैंक यू सो मच मेरे बेस्ट आने के लिए और लाइक देने के लिए और सो क्यूट बोलने के लिए थैंक यू सो मच सल जकरा टीवी नि दानफैना बाय बाय फ्रेंड दाना लोगोसे अल एलबी रायजोनि लोगोफोर बाय बाय दाना ओमफ्राय जा थाराक्का हाय होनना बुंबाय हाय हाय मा होनो निदान फ्रेन्ड नैबे टिचारनि माबायाव थांनोबा र' बेसे बुरजा मानसि दं नायनो बेयावथ' नुवानो लोगो जानो मोनगोन निदान फ्रेन्ड मानसिफोर दंदां नै ओमफ्राय जा सल जाकरा टीवी ने क्या बोला आप कहाँ से हो मैडम बोला जी मैं असम से हूँ ओमफ्राय जा हा ऑफिशियल यू लुकिंग ब्यूटीफुल सिस्टर बोला है और थैंक यू सो मच लेकिन थैंक यू सबको मेरे बेस्ट में आने के लिए सबको हैप्पी न्यू ईयर गाइस कौन कौन मतलब नया है प्लीज मेरे चैनल को सब्सक्राइब करो और लाइक करो मोजा एम खाम्फा बर' नुजाफैनो हादों जा गैया हाय 79 लाइक दा होनना बुंबाय ना थेंक इउ सो माच एम खाम्फा गोजोननाय थाबाय दे आगै आंनि लुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय हेपि निउ इयार ओमफ्राय जा थौबाय के ओइस आर इउ मैते थाइ दाना आर इउ मैते हा जिला ओमफ्राय जा आंखो सालजाका टिभिया ओ आसाम से हो मैं तो मेघालया गारो हिल्स गारो से हिल्स से हो मैं बोला ओके मैं असम से हूँ आप मेरा से है ओके थैंक यू सो मच लेकिन मेरे बेस्ट आने के लिए ओमफ्राय जानि दानफैना अके थांनि र' फ्रेन्ड होनना बुंदों आरो ना दे थां दे फ्रेन्ड ओमफ्राय जा एम खाम्फा आगेमानखो मा ओंख्रि हो बिमा होनना बुंदों ओंख्रिया मा संखोथाय जों एसे ओरै आलासि जाफैदों आरो ना एम खाम्फा आगै माबा फिफा ओमफ्राय मा संदों मिथिला दाबो लागोन आं मोनबा आदसा सोरनि नाम जाखो बेलाय आब' जों माखो लोंफैदो जाहानाव होनना बुंदों आरोना जों आब' जों जुमाय लोंफैदो जाहानाव होनदों आरोना आदसा आङो लोङानो ना लोंबाथ' लोंगौमोन आङो दाबो लोंबाथ' लोंहैगौमोन आङो ओमफ्राय आङो लोङाना दायो थेंक इउ स' माच आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय बेनिफ्राय निउ इयार ओमफ्राय जोंहानि दानफ्रेन्डआ अन दे फ्रेन्ड मा होनो थांनाय नायदो दे
ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनगो ओइ बिमा होनना बुंदों आरोना खाना जायाखै नामाब्रा एम खाम्फा बिफा ओमफ्राय जोंहा दाबो लागोन नामा होनखो आंखौ सिनायाखै नामा होनदों आरोना सिनायाखैथ' आरो आङो सिनायाखै आङो नायलायबाय सोरमोन सिनायाखै आङो सोर जाखो ना माबा नामा प्रफाइलखौबो सिनायनो हाबावला आङो चेन्ज खालामबायना ओमफ्राय जोंहा मांखो साल जाकरा टीवी ने क्या बोला शादी हो गया है आपका आप मैडम बोला रखो हाँ मेरा शादी हो गया है साल जाकरा टीवी ओमफ्राय जोंहा दाबो लागोन नामा आंसो एस BTY चेनेल अ नोंनि फंबाय अत्सा आगै मा होनो चेनेला मारै जाखो इनिफ्राय गोदान खुलिफिनबाय नामा हो SBTY आगै गोसोआव दं दे आं दाबो गोसोआव दं फंबाय ओमफ्राय चेनेलखौ गोदान खुलिबाय नामा ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन आरोना दे फ्रेन्ड गिदिंहैदो मा होनो गिदिंहैदो दे ओमफ्राय ओइ बिमा बोरै खबरा होनदों खबर सबर मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंनिखौ खिथाहरदो दे नों माबोरै दं एम खाम्फा फिफा खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा दाबो लागोन आगैया माखो हायासै आं ग्र' खालामनो होनना बुंदों आरोना आदसा हायासै ग्र' खालामनो आरोना बेनिफ्राय भिडिअखौथ' ओमफ्राय नोङो चेनेलखौ गोदान खुलिगोन ना खुलिला जाखो दाबो लागोन आगै ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन आरोना अन थाफिनबावबाय जोंहा ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मांखो बिमा इमु उमा हाहा होनदों अके सेम टु इउ दे होनदो एम खाम्फा फिफा ओमफ्राय जोंहा साल जाख्रा टिभिया मा होनगोन औ मैं आपको शादी करना चाहता था अच्छा ओ करना शादी करना चाहता था ओके मैं तो मतलब ऑलरेडी मैरिड हूँ मैरिड नहीं होता तो मैं भी जरूरत ले लेता साल जाग्रा टीवी ओमफ्राय जोंहा मा होनखो कैलासआ हाय होनना बुंबाय ना हाय कैलास कैसे हो थैंक यू सो मच मेरे एलविस्ट्रेन में आने के लिए ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनखो आंना मोजांलै बिमा होनना बुंदों आरोना दे मोजां जानांगौ आरोना एम खाम्फा फिफा ओमफ्राय जोंहा दाबो आगैया मा होनखो फंबाया जाला आं इउटुबनि फैसा होनना बुंबाय अ जाला इउटुबनि फैसा आरोना ओमफ्राय दा मा खालामदों फंबाय गोसोआव दङ आङो ओमफ्राय आङो प्रफाइलखौ आङो बे मबाइलाव थुनो मोनबा आङो आन्दाज मोनगौमोन आरोना महरखौबो गोसोआव दं दे नोंनिखौ फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो महन सिंआ हाय होनना बुंबाय जोंहा हाय महन सिं थेंक इउ सो माच मेरे एलविस आने के लिए सबको हैप्पी न्यू ईयर ओमफ्राय जोंहा प्रेम गुरुं नाइस बोला थैंक यू कौन नया है प्लीज मेरे चैनल से को मतलब सब करो लाइक करो गाइस ओमफ्राय जोंहा मा होनखो निदान फ्रेन्डआ अन आरोना मोहन सिंआ जोंहा बाय बोला ना हाय बोला ओके ओमफ्राय जोंहा साल जाकरा टीवी ने क्या बोला यस मैडम बोला है ओके ओमफ्राय जोंहा कैलास ने क्या बोला थैंक यू बेबी इंदर ना थैंक्स बेबी बोला सिजौआ अन थेंक इउ निदान फ्रेन्डआ अन थेंक इउ जा एम खाम्फाया मा होनखो दे बिमा आं अन दे आङो बेस्थ' दे गोदान बोसोरनि होनदों आदसा दे जेबो नङा दे एम फिफा बेस्थ' गोदान बोसोरनि जाखागोन बेस्थ'आ दे जेबो नङा ओमफ्राय जोंहा रनि मा होनखो हेपि निउ इयार हाय होनना बुंदों ना हेपि निउ इयार रनि
ओमफ्राय जोंहा प्रेमा मानखो आप कहाँ से हो बोला ओके मैं आसाम से हूँ आसाम ओमफ्राय निदान फ्रेनन हे महन सिंह मांखो हेलौ आब' मा खालामदों होनदों आरोना जेबो खालामाखै आगै एसे रायलायनो होनना फैदोंमोन आरोना महन सिंह आगै ओमफ्राय जोंहा केसा मांखो ग्र' जाबाय दा नोंना आब' होनदों आरोना ग्र' माने मा होनो मन'थ' जाबायमोन जानायालाय आगै मन' जानानै गुगोल एक्सेन्सखौबो मोनबाय मोननायालाय एस बि टि वाइ आ फंबाय ओमफ्राय भिडिअ सिडिअ माबा नायना नायला नुयोना नुला नोंलाय आंनिखौलाय एस फंबाय मालाबा मालाबा टाइम मोनबा नायनानै हर दे एस फंबाय ओमफ्राय जोंहा साल जाक्रा टिभिनि क्या बोला आई एम भेरी लाइक बर' गार्ल अच्छा ओमफ्राय बाट आई एम गार' बय हो बोला अच्छा मतलब आप मतलब बोरो को लाइक करते ओके मुझे लेकिन गारो बॉय हो गया तो इसलिए क्या करूँ ऐसा हो गया क्या साल जाखरा टीवी ओके ओमफ्राय जोंहा फ्रेमा मानके हेपि निउ इयार 2025 मेदाम बोला फ्रेम ने थेंक यू सो माच मतलब सेम टू इउ ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन अन हे निदान फ्रेना अन आरोना एस फंबाया आंखौ कंग्रेचुलेसन आब' होनना बुंबाय जोंहा थेंक इउ स' माच एस बि टि वाइ फंबाय आगै ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया आंखौ अन आरोना निदान फ्रेना सापर्ट होनना बुंबाय जोंहा निदान फ्रेना अगर कोई नया आया है तो मतलब निदान मुसाहारी को सपोर्ट करो गाइस ओमफ्राय जोंहा एस आगैया मानखो आङो इउटुब बेलेग माखो बेलेगसो सालायो दिनहैसो अन खालामदों बे आइडिखौ होनदों आरोना ए दे दिनैसो अन खालामदों आरोना बै आं मोनबा लागौमोनामोन नामा चेनेलनि नामा एस फंबाय ओमफ्राय जोंहा निदान फ्रेना अन आरोना एम खाम्फाया जाहा आंखो आं अबाव अनल' दे होनना बुंदो अ दे जेबो नङा एम खाम्फा ओमफ्राय जोंहा मांखो सालजाग्रा टिभिया अके ओमफ्राय जोंहा एस आगैया मानखो मालाय फारि आब'नासो भाइरेल जाबाय भिडिअफोरा होनना बुंदों अ भिडिअ आरोना मा होनो सल' फोरिया माबायदि भिडिअ होयोमोनबा सल' होयोना फोरिया एस बि टि वाइ आगै सल'आ जायोथ' जायो फोरिनिखौ आंबो नुदों नुनायालाय फोरिनिया मा होनो भिडिअफ्रा भाइरेल जानाय दंनायालाय एस फंबाय ओमफ्राय जोंहा सांमा हा हास्रा हे थैंक यू सो मच सांमा मेरी विश में आने के लिए ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन अन हे एस बि टि वाइ आगैया जोंहा अन आरोना एम मानखो जोंहा दे बिमा आं बाय दे होनदो अ दे बाय एम जा एम खाम्फाया मानखो अल बाय दे होनना बुंबाय आरोना सबको बाय ले लिया एम खाम्फा ने ओमफ्राय साल जाक्रा मानखो टिभिया हाय ब्र' हाय ब्रो सांमा बोला है साल जाख्रा टिभि ने ओमफ्राय जा एस आगैया मानखो 81 लाइक ना बुंबाय जा आगैया थेंक इउ आगै ओमफ्राय जा निदान फ्रेना अन ओमफ्राय जा एस आगैया मानखो कपार डान्स आच्छा कपार डान्स आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा मानखो सेंसां सांमाया हाय बिबि हाय दाना हाय हैप्पी न्यू ईयर सबको गाइस सुनील आजामांको हाय डियर बोला हाय सुनील डियर कैसे हो ओमफ्राय जोंहा मानखो हैप्पी न्यू ईयर थेंक यू सो मच मेरी विश में आने के लिए नेदान फ्रेना जोंहा अन आरोना ओमफ्राय जोंहा सालजाखा टिभिया मानखो मेदाम बोला है अच्छा निदान फ्रेना जोंहा अन आरोना मिथिला गोसोसो जाजोब्बाय नै
ओमफ्राय जोंहा एस फंबाया मा होनखो रावखौबो फ्रेन्ड खालामा दुखु दामोन होनदों रावखौबो फ्रेन्ड खालामा दुखु दामोन होननानै बुंबाय जोंहा फ्रेन्डआ माबाया एस बिटिआइ फंबाया जेबो नङा दे फंबाय दुखु मोना दे रावबो बेनिफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआव होनना ओइ निदान फ्रेन्ड बेरायदो नोङो बेरायदो निदान फ्रेन्डआ जावोन आरोना आरो दोननो नागिरदों टाइमा होबावबाय हाब सातथाबानो जालायबायनो माथो ओमफ्राय जोंहा निदान आरोना बेनिफ्राय आङो दोननोसै दे मा होनो एस आगै मोजाङै दंना खबर सबर बेनिफ्राय आं एलबि दोननोसै आरोना निदान फ्रेन्ड दे बाय लादो फै ओमफ्राय जोंहा बाय दे आब' दुखु दामोन आंहा सम गैया होनदो जेबो दुखु मोना दे फंबाय एस फंबाय ओमफ्राय आं एलबिखौ दोनखानोसै आरोना बाय बाय सबको गाइस कन कन हे बिरजन फंबाया मा होनखो जोंहा साइड हाइट अके थेंक इउ बिरजन फंबाय हेपि निउ इयार ओमफ्राय जोंहा एस आगैया बाय बाय होनना बुंबाय आरोना जोंहा बाय बाय फंबाय ओमफ्राय जोंहा सेंसां सांमाय मांखो मुझे से अच्छा है मुझे अच्छा है जन्म तुम जन्म साथ मेरा शादी करना कर करना है करना है बोला ना जन्म के साथ मेरा शादी करना है ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ मा होनखो दे बाय बाय फ्रेन्ड अके बाय बाय दे ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा होनखो गोबाव जाबायमोन होनना बुंदों आरोना औ गोबाव जाबायमोनथ' आरोना बिरजन फंबाय ओमफ्राय माबोरै दं खिथाहरदो दे खबर सबर ओमफ्राय जोंहा गोबाव जाबायमोन बारना गैया बेनिफ्राय सांसां माने क्या बोला तुम्हारा सिंगल है ना बोला अच्छा मुझे पूछ रहा है सिंगल हो के नहीं है सिंगल है कि नहीं है अच्छा मैं सिंगल ही हूँ सिंगल में डबल हूँ मतलब मेरा ऑलरेडी मैं मतलब मैरिड हूँ मैं ओमफ्राय जोंहा जयन्त मानखो हेलौ होनना बुंदों आरोना जयन्त हेलौ हेलौ जयन्त थेंक यू सो मच मेरी विश में आने के लिए ओमफ्राय बिरजन फंबाय मोनखो मा ओंख्रि जाखोमोन आब' होनदों ओंख्रियाथ' जोङो ओरैसो दंफैयो आरोना ओमफ्राय मा ओंख्रि संदोंथाय आं मोनथिबावा आरो गामिखैसो दंफैयो बिरजन फंबाय बाबायाबो जानो नागिरदों बेखौनो मावाखैसो आं बिरजन फंबाय दोननोसै दे आङो जयन्त बिरजन फंबाया आलासिसो जाहैदों नामा होनदों ना औ आलासिसो जाफैदों
दे आब' होनदोंना दोननोसै दे दोननोसै दे सनाफोर मैं फिर एलबे रखती हूँ सबको बाय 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 गाइस आखाइया मायाव मायाव थाङो बिरजन फंबाय दोननोसै आङो दे बाय बाय आं दा माबानोसै दे दे आब' होनना बुंदों ना